गोजोन फुंबिलि आंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय बयनिसिमबो 2026 नि गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय। लोगोसे थांनाय 2025 नि जे जोंनि समफोर बारदोंमोन बे बारनाया मोजां बारलांबाय। दा 2026 आव बिनिफ्राय साबसिन बारहोलांनो हागोन होनना जों आसा खालामो आरो जोङो जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिखौ बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बा मोजांनिफ्राय मोजांसिन जों खालायलांनो हागोन होनना जों आसा खालामो। अबंलावरियाव जों बेखौनो बोर बियो। लोगोसे आं बेखौनो बयनिबो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनो बेखौनो मेसेज हरनो सानोदि जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि मेन उद्देश्यआ बेनो। जोङो दिनै मानि थाखाय आसाम फिजिकेल एकाडेमि खुलिदों होनोब्ला जोङो साफ्रोमबो जोंनि इयुन जेनेरेसन गथ'फोरखौ जोङो मोजां डाइरेक्सन देखायनाय, मोजां लामाजों लांनाय, समाजाव मोजां खामानि मावनाय, दा बेफोरखौ लाना जोङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ बानायदों। दा बे हिसाबै आङो जोंनि आपकामिं जोंनि जे इयुन जेनेरेसनफोर बेखौ जोङो रिकुवेस्ट खालायहरगोन दि गोदान बोसोराव जाहाथे जाला लोंलाखौ खम खालायो, गावनि लिमिटेड इन्जय खालायनानै मोजाङै मोजां समखौ बारहोहरो आरो गोदान बोसोरखौ मोजां बरायनानै मोजां गावनि सिमांसिम सहैनो गावनि जि हास्थायनाय, गावनि जि टारगेट बेखौ साक्सेस खालायजोबनो हागोन होननानै आसा खालामो। आरो बे साफ्रोमबो गथ'फोरखौ जोङो खावलायहरगोन दि इयुन जेनेरेसनफोरखौ जुदि डिफेन्स लाइनाव जुदि थांनो गोसोब्ला, जुदि गथ'फ्रा जुदि साक्सेस जानो हायाखै बा खस्थ' खालायनो हायाखैब्ला जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै ज' गोदान बोसोरनिफ्राय मोनसे सिमां लानानै, मोनसे टारगेट लानानै, मोनसे प्रमिस खालायनानै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैजोबो। नुजाना जों ज'यै खस्थ' खालायनानै गोदान बोसोराव जों साक्सेस खालायलांजोबगोन। बयखौबो जोङो साक्सेस खालायगोन आरो लोगोसे जों दिनै खोसोम जाहोजोबखाबाय साफ्रोमबो गथ'खौ जोंनि एकाडेमिनिखौ। साफ्रोमबो साक्सेस जानांगौ, साक्सेस जायागौ माने खुनु दिन बियो एदिक सेदिक जानो मोना होननानै जों बुंखाबाय। दा बिसोर कसम जाजोबदों आरो जिबनाव बिसोर साक्सेस खालायगोन होनना जोंनो प्रमिस लाबाय आरो जों साक्सेस खालायजोबगोन।